आंबो सासे बिजाथि हिसाबै दाबिदारमोन UPPL पार्टियाव। दा फैयै फैयै दिनै जोङो जोंनि हरिसिंगा बियाबनि साब्रै बिजाथि दंमोन लकेल हिसाबै। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा UPPL नि दोलोनिफ्राय गोबां दैदेनगिरिफ्रा ओंखारगासिनो हरिसिंगा बियाबाव रायजोफोर। दिनै हरिसिंगा बियाबाव गासै सन्जय स्वर्गियारी सारजों साबा बिजाथि गसंदोंमोन। साब्रैया जाहैबाय लकेल बिजाथि, सन्जय स्वर्गियारीया जाहैबाय गुबुन जायगानिमोन नङा होनब्ला रायजोफोर। दा सन्जय स्वर्गियारीजों लोगोसे मानव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि हेंथायै साब्रै बिजाथि गसंनायजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्रा खुद्रिसारदों रायजोफोर। दिनै सन्जय स्वर्गियारीनि हेंथा मानव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंलांखो बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय। अब्ला रायजोफोर दिनै सन्जय स्वर्गियारी थामहिनबा UPPLआ हरिसिंगा बियाबाव जेननाया रोखा नामा? दिनै गावसोरनि दोलोनि गेजेरावनो गुलाय गुजाय जानायखौ जों नुनो मोन्दों रायजोफोर। अब्ला रायजोफोर दिनै सन्जय स्वर्गियारी सारजों लोगोसे मानव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि हेंथायै मा बुंखो बे भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होबाय। स' नोंथांमोना नायलांग्रोदो आरो खोनासंग्रोदो। बियो सैथो खोथा। आंबो सासे बिजाथि हिसाबै दाबिदारमोन UPPL पार्टियाव। दा फैयै फैयै दिनै जोङो जोंनि हरिसिंगा बियाबनि साब्रै बिजाथि दंमोन लकेल हिसाबै। नाथाय जोङो लकेल हिसाबै जोङो मोननो हायासै, आंबो मोननो हायासै। बिथिं जोंहा लिटन दैमारि दंमोन, जसि खाख्लारि आरो रबिन्द्र बाग्लारि आदा दंमोन। दा जोंनि रायजो राजा हरिसिंगा बियाबनि रायजो राजाफोरा लकेल बिजाथि मोननायब्ला हामगौमोन बा लकेल नांथारगौ होनना डिमान्ड होनायाव जोंबो बेबायदि हाइकमान्डआव बा जोंनि जिल्ला लेभेलाव गोबां जोङो दाबि खालामदोंमोन। रायजो राजाया जोंजों ओंखारफादोंमोन। जोंनि UPPL पार्टिनि गोबां दैदेनगिरिफोरा जोंजों दंमोन। हाइकमान्डआव जनायदोंमोन, भिजिट खालामदों होनना बुंदोंमोन। बेबायदिनो लकेल केन्डिडेट फैगोन होननानै जोंनो बिदि मोनथिबो होनाय जादोंमोन। नाथाय बेबायदि जोङो फिथाइ थायनाय जों मोननो हायासै। दिनै बे बिथिङावनो नोंथांमोनखौ खावलायनाय बादियै जोङो नोंथांमोना फैदों। बेवहाय आङो बेखौनो बुंनो सानदों जे जोङो फैबाय थानाय समाव जि नैबे 22 अक्ट' सेप्तेम्बर दानाव इलेक्सन जानो थांगासिनो दङ। बेवहाय जोंनि लकेल बिजाथि मोनै हिसाबै जोङो UPPL हान्जाखौ दिनै जोङो UPPL हान्जानिफ्राय रिजाइनेसन लेटार लिरदों। फ्राय जोङो दिनै बेयाव 100सो दङ आरो गाबोननि समावबो माखासे मानसिफोरा जोंनि बिबानगिरि बा जोंनि सापर्टार बा जोंनि बिबानगिरिफोरा रिजाइनेसन होगोन। दा दिनै जोङो 100नि खाथियाव दिनै जोङो रिजाइनेसन होगोन। बेनो जाहैबाय थांखिया। जोंनो सन्जय स्वर्गियारीखौ नाङामोन आरो जों थांनाय समफोरावबो बुंदोंमोन बिनि बेबहार पार्टिया मोजां नङा। आरो थांनाय समाव जि 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव सुक्ति जालांबाय, बे सुक्तिनि थाखाय रायजो राजाफोरा बेखौ सिनाय मोनियाबो भट होनानै देरहासार खालामनानै हरबाय। नाथाय बिनि बेबहार पार्टिखौ मोजां मोनैनि थाखाय रायजो राजाया दिनै बेखौ सिङाव रावबो मोजां मोना। बेयो सैथो खोथा। बयबो रायजो राजाफोरा दिनै बिनि उत्तरखौ होगोन। आरो थांनाय समफोराव जोंनि जायफोर दाबिदार साब्रै केन्डिडेटनि जकार होननानै बुंदोंमोन बिथाङा, मानो थाखाय जकार आं दिनै बुंसिगोन बेखौ। बिथाङा मानो थाखाय जकार, थांनाय समाव बियो जोंनि UPPL सरकारखौनो बियो माने केस होदोंमोन फ्लर टेस्ट नायनो थाखाय। बिखौ बियो उइद्र'बो खालामाखै दिनैसिमबो। हयथ' हाइकमान्डआ दिनै लाजिनानै उइद्र' खालामबाय होनना बुंनोबो हागौ, नाथाय आंनि मिथिनायाव उइद्र' खालामाखै। आरो बे मोनसे थांबाय। आरो मोनसेया जाहैबाय बिथाङा रिजाइन होदोंमोन EM मोनैनि थाखाय। बे रिजाइनेसनखौबो बियो उइद्र' खालामनानै लादों। अब्ला सोर जकार? गावसो लाजिनांगौमोन नङा होमबा? रायजो राजा बा गुबुन गुबुन जायगाफोराव थांनानै बियो आं इलेक्सन गेलेला मा गेलेला बेबायदि बुंथिंबाय थानायाव जोंनि रायजो राजाफोरा माने लकेल केन्डिडेट मोनोब्ला जागौमोन होननानै बेबायदि दाबि खालामदोंमोन। आरो बिथाङा जोंनि उदालगुरि बासिबो नङा आरो जोंनि बिटिआरनि बासिबो नङा। बिथाङा कार्बि आंलंनि जायगानि। आरो बुंनो थाङोब्ला बियो नेम मथे इलेक्सनबो गेलेनो मोननाङामोन। दा बिनि सायाव जोङो नायबिजिरगोन। बिनि तथ्यखौ जोङो RTI होनानैबाबो जोङो नायगिरनो थाखाय दायो थियारि जानानै दङ। माबायदि जागोन बेखौ जोङो नायगोन आरो बिनि बेबस्थाखौ जोङो लानाय जागोन। दा बिनि सायावहा जोङो रायजो राजा आरो जोंनि खुद्रिसारनायखौ जोङो दिनै दिन्थिदों। आरो फैबाय थानाय समाव जोङो गुबुन पार्टिखौबाबो जोङो देरहाहोनायनि जोङो थांखि लादों। आरो जोङो रायजो राजाफोरा जोंखौ निस्सय सापर्ट खालामगोन। मानोना बेयो गुबुन जायगानि आरो बिथाङा बेबहार पार्टिया मोजां नङा। बिनि थाखाय जोङो रायजो राजाफोरजों सावरायगासिनो दङ। जोङो बबे पार्टियाव थांगोन, बबे पार्टिखौ सापर्ट खालामगोन बेखौ जोङो साननैसोनि उनाव जोङो मोनथियो। उदां बिसाथिनि सायाव जोङो बेबायदि जोङो थिरांथा गाबोन जोङो होनायनि थाखाय थांखि लादों। बेखौ जोङो गाबोन ओंखारलांगोन होननानै जोङो सिन्था खालामदों। बयबो जों सावरायदों। बिनि उनाव जोङो मा बेबस्था लानाय जायो बेखौ जों सावरायगोन। सासे जागोन जोङो दा बुंथ'वा। जेखि जाया जों सासेनि जोङो गाबोन नमिनेसन साबमिट होगोन।
जोङो सन्जय सर्गियारिखौ नाङा रायजो बाखियानो आं बुंनायल' बाथ्रा नङा आंनि फेजेननाया हयथ' आं हारसिं हायाबो जानो हागौ रायजो राजाया निस्सय सापर्ट खालामनानै बेखौ फेजेनखाथारगोन होनना जोंहा बिसासाव दङ बेबायदि हिसाबै खोमाना लानाय बायदि जाहैसिगोन जोङो गोबां आपिल खालामदोंमोन नाथाय मानगोनां प्रमद बर' चिफ बिटिआरनि बिथाङा जोंनि बुंनायखौ खोनासङासै आरो गावआ हयथ' बिथांखौ गियो नामा जों खोनाबाय थादों बेखौ गिनानैनो होदों होननानै अब्ला जोङो साब्रैखौ गियालासिनो हारसिंखौ बोरै गिखो बा जोङो एनडिएफबिखौ अनार होयो जोङो गबिन्द सारमोनखौ अनार होयो दा बेबायदिनो रुजुग्रा दङ बिसोरखौ जों अनार होयो आरो बेबायदिनो एनडिएफबि केडारफोर दङ नाथाय गुबुन गुबुन एनडिएफबिनि बेबहार बाथिया बेलेग आरो बिनि बेबहारा बेलेग बेनिखायनो जोङो बिथांखौ माने मोजां मोनाखै होनना दिनैनि तारिखाव जोङो बुंनो थांगोन निस्सय बियो सैथो खोथा मैयासिमहालागै जोङो माने लकेल बिजाथि होगोन होननानै जोङो मोनथिना मोनबाय थादोंमोन बेयावहा सोरखौ होगोन बिथांमोनाबो बुङाखैमोन हाइकमान्डआ खिन्थु लकेल फैगोन होननानै जोंखौ माने बिदि मिथिहोबाय थादोंमोन मिजिं जोंबो खालामबाय थादोंमोन जे जोङो लकेल केन्डिडेट मोनगोन होननानै नाथायबा हरखाबै सन्जय सर्गियारिनि नामा फैबाय जाहा बुंनांगौ गैयामोन जोङो एनडिएफबिखौबो अनार होयो जोंनि हरसिंगा समस्तिनि सोरबा एनडिएफबि थानायमोनब्ला होनायमोनब्ला जोङो बेखौबो जोङो सनमान होनानै जोङो देरहाहोनायनि खामानिखौ जों मावगौमोन निस्सय बिथाङाबो जोंजोंनो बेबायदि गामियाव थानानै जोंनि गामि खाथिनिनोमोन बेयावनो जोंजों स्कुल मोनसे आंनि गामि खाथियावनो दंमोन बेयाव फरायोमोन बिथाङाबो बिदि हिसाबै रायजो राजाफोरा बेखौ मोनबाबो सन्तुष्ट जागौमोन होननानै जोंनि सिगाङाव खावलायदोंमोन आरो जोंबो बिथांखौबो सापर्ट खालामगौमोन फैनायमोनबा बिलिरथि औवारि बिलिरथि औवारिया लकेलानोमोन बियो खिन्थु माने बिथाङा बे आन्दलननि समावहा गुबुन जायगायाव थांना थाहैदों बेखौ जों मिथिनो मोनो खिन्थु उन्दैनिफ्राय जोंबो लोगो जानो मोननाय हिसाबै बिथांखौ जोङो लकेलानो सानना लानो हायो सन्जय सर्गियारिखौ हयथ' गियो होननानै गुबुनफोरा जोंनियाव बुजायफैदों हयथ' जानोबो हागौ जे बिटिआर सुक्तिनि सायाव माबा मोनसे सिङाव हाबनानै दङ नामा बिनि पर्जायाव जोङो उननि बाहागोआव बुंगोन बेखौ तदन्त खालामबाय थादो बेखौ मानो गियो बिटिआर सुक्तियाव निस्सय माबा मोनसे गोरोन्थि दङ नामा बिनि सायाव गिदों होननानै जोंनियाव फोरमायबाय थादों बेखौ जोङो तथ्यखौ उनाव होगोन साननै सानथामनि उनाव दिनैनि दिनाव बियो गुबुन जायगानिखाय गुबुन जायगानि थाखाय जोङो बेखौ हारायहोनो हागोन होनना जोंहा मिजिंथिनाया दङ आरो निस्सय जोंनि लकेला सानगोन मानो होनबाला जोंहा फैबाय थानाय उननि नब प्रजन्मफोरनि थाखाय बेवहाय लकेल केन्डिडेटआनो गैयामोन नामा 10 बोसोर एगारनो थाखाय गुबुन जायगाफोरावबो जोङो एग्जाम्पल हिसाबै नुदों जायफोरनि नामखौ आं बुंनो सानाखै चिरां दुवारनि खोथा बेवहाय माने केन्डिडेट दंमोन बेखौ गुबुन जायगायाव हरदों जों बेबायदि नुनो मोनदों जोंनिखौबो गुबुन जायगायाव हरनांगौ बेखौ अत्यन्त इसेबां मोजां मोनदोंबा जोङो बेखौ लुबैदोंमोन अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थार नुखाबाय खोनाखाबाय दिनै साब्रै बिजाथिफ्रा दिनै लकेल बिजाथिफोरखौ नागिरदोंमोन थामहिनबा रायजो राजाफ्रानो लकेल बिजाथिखौ नागिरदोंमोन सन्जय सर्गियारिनि जायगायाव नङा होनब्ला नाथाय मा खालामनो मानव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा दिनै सन्जय सर्गियारिनि नामखौ हरनायलाय बेनि थाखाय गोबां रायजो राजाफोरजों लोगोसे साब्रै बिजाथिफोरा दिनै सन्जय सर्गियारिनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंदों आरो इउपिपिएल दोलोखौ रिजाइन होनायनि बाथ्रा अब्ला रायजोफोर नोंथांमोना नुजोबखाबाय खोनाखाबाय नङा होनब्ला अब्ला नोंथांमोना बिनि बेलायाव मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थारैनो फैबाय थानाय बिटिसि बिटिआर इलेक्सनाव इउपिपिएलआ जोबनो थांगासिनो नामा नोंथांमोना बेखौ एसेब्लाबो हमदांनो हादोंब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दिनै हरसिंगा बियाबावथ' इउपिपिएलआ जेननाया रोखा मानो होनोबा गावसोरनि गेजेरावनो गुलाय गुजाय आरो सन्जय सर्गियारिनि जानानै भट होग्रा रावबो गैलिया होननानै जों मिथिनो मोन्दों रायजोफोर दा अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब